सरकारजों बे बाथ्राखौ लानानै नारसिनबाय थादों, जोङो सावरायबाय थादों। दा बेखौ माला सुस्रांनानै होयो बे सरकारनि खोथा। जों आन्दोलनकारि हिसाबै जोङो जोंनि मोननांगौनि थाखाय जोङो बाथ्राखौ बुंबाय थागोन मोनागौमानि। दा फान्डामेन्टेल राइट्स एजुकेशना दिनै एलिमेन्टारि लेभेलाव दिनै RTE एक्टनि बाथ्रा दङ। बेवहाय बिजाबा मोनथारनांगौ, फोरोंगिरिया थाथारनांगौ आरो दिनै मिड डे मिल मोनजाथारनांगौ। बेयो मोनसे RTE एक्टआनो बुंदों। दा बेखौ जुदि बबेबा अनुष्ठानाव बेबायदि जुदि जायाखैबा बियो मोनसे भायलेसन जादोंब्ला बिथांमोना गिदिर मोनसे क्राइम जादों। गथ'फोरनि भबिष्यत आरो गथ'फोरनि इयुन आरो सोलोंथाइ बेखौनो लानानै जुदि सोरबाया बेबायदि लेहेमिया खालामदोंब्ला बेनिफ्राय आरो देरसिन गोरोन्थि थानो हाया आरो बियो मोनसे बिराद गिदिर क्राइम। आरो बे क्राइमनि थाखाय बिथांमोनाबो निस्सय आयेनजों साजा मोनाब्लाबो बिथांमोनाबो इसोरजों साजा मोनगोन सानसे। जों बेखौ मोनसे मिडियामा थांनानै थानांगौब्ला बे मिडियामा थांनानै थानांगौब्ला फरायग्राबो थानांगोन, फोरोंगिरिबो थानांगोन आरो सरकारनि जोथोनाबो थिग थानांगोन आरो जोंनि रायजो राजाफोरनि सांग्रांथियाबो थिग थानांगोन। बे एखे बाथ्राखौनो आं एसे सिगाङाव मेल सावरायनायाव बुंदों। मोनसे मिडियामखौ फोथांनांगौनि बिबाना सरकारनिल' नङा। बे मिडियामखौ फोथांनांगौनि बिबाना, फरायसालिखौ फोथांनांगौनि बिबाना गाव गावनिबो। बेवहाय सोरबा फोरोंगिरिनिबो जानो हागौ, जाय गथ'नि बिफा, बा सोरबा बिमा बिफानि जानो हागौ जाय गथ'नि बिमा बिफा। बिथांमोनाबो इकुवेल मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ, बिबान दङ जे मोनसे स्कुलखौ आरो मोनसे बिजोंखौ फोथांनांगौनि थाखाय। दा बेखायनो नंगौ जे माखासे फरायसालिफोराव बा माखासे बिजोंफोराव जोङो सांग्रांथि दं ना गैया जों मिथिया। बिथांमोना मा नुनानै मा खालामदों जों मिथिया। दा बेबायदियावबो मिडियामनि थैनाय थांनायनि प्रश्नआ फैया नङा, फैयो। दा बेखायनो जोङो खावलायदों जा दिनै शिक्षाबिद मानसिफोरा बुंदों, UGCआ दिनै बुंदों, NEP आ बुंदों निउ इडुकेसन पलिसि। बिथांमोना बुंखांनायनि उनाव बबेबा मोनसे मादार टांजों हायार इडुकेसन लानो हाया होननाय बाथ्रा बेबायदि जेबो नङा। दा बेयो जोंनि मोनसे मिसकनसेपसनसो जे मादार टांजों डक्टर इन्जिनियार जानो हाया, हायार इडुकेसन जानो हाया, बिजनेस बेबायदि जेबो डेभेलपमेन्ट जाया होननाय बेबायदि बाथ्राफोरा बेयो जोंनि मोनसे मिसकनसेपसन, मिसगाइड जायो। जोङो मालाबा बबेबा मोनसे आबहावाजों जेन बेखौ जोङो लाया। गोरलै रावजों बुजिनो थाखाय जे भाषाखौ नोङो बर' रावजोंबा नोङो गोरलैयै बुजियो, बे भाषाखौ जुदि आंखौ दा चाइनिसजों जुदि बुजायोब्ला आं बेखौ बुजिगोन नामा? बाथ्राया बेबायदि आरो। गोजोन्थों। सरकारजों बे बाथ्राखौ लानानै नारसिनबाय थादों, जोङो सावरायबाय थादों। दा बेखौ माला सुस्रांनानै होयो बे सरकारनि खोथा। जों आन्दोलनकारि हिसाबै जोङो जोंनि मोननांगौनि थाखाय जोङो बाथ्राखौ बुंबाय थागोन मोनागौमानि। दा फान्डामेन्टेल राइट्स एजुकेशना दिनै एलिमेन्टारि लेभेलाव दिनै RTE एक्टनि बाथ्रा दङ। बेवहाय बिजाबा मोनथारनांगौ, फोरोंगिरिया थाथारनांगौ आरो दिनै मिड डे मिल मोनजाथारनांगौ। बेयो मोनसे RTE एक्टआनो बुंदों। दा बेखौ जुदि बबेबा अनुष्ठानाव बेबायदि जुदि जायाखैबा बियो मोनसे भायलेसन जादोंब्ला बिथांमोना गिदिर मोनसे क्राइम जादों। गथ'फोरनि भबिष्यत आरो गथ'फोरनि इयुन आरो सोलोंथाइ बेखौनो लानानै जुदि सोरबाया बेबायदि लेहेमिया खालामदोंब्ला बेनिफ्राय आरो देरसिन गोरोन्थि थानो हाया आरो बियो मोनसे बिराद गिदिर क्राइम। आरो बे क्राइमनि थाखाय बिथांमोनाबो निस्सय आयेनजों साजा मोनाब्लाबो बिथांमोनाबो इसोरजों साजा मोनगोन सानसे। जों बेखौ